थाखायल' महाभारतनि जुद्ध जाथे बा रामायणनि जुद्ध जाथे लंका धंख जानायानो जाथे सब सासे सासे हिनजाव मानसिनि थाखाय गतिके हिनजाव मानसिफोरा बेसेबां गेदेर माने प्रब्लेमाव नोंथांखौ खोलैनो हागो नोंथाङा बेखौ माने सिमाङावबो बेफोरखौ साननानै मोना आरो थिग बिदिनो नोंथांमोननि थाखाय आं मोजां मोनसे स्ट'रि लाना फैदों आरो स्ट'रिखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासं जोबोद मोजां स्ट'रि माबोरै हौवा हिनजाव इमान मिलायना थानाय हौवा हिनजावानो सानसे समाव ओरैबायदि दिन सफैनांबायदि हिनजावा हौवाखौ बुथारनो गोनां जालांदों थ' थुदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गंसे गामियाव सानै हौवा हिनजाव माने गामिनि मानसिफोरा खोब बाख्नायो बिसोरखौ खोब मोजां मोनो कुनु दिन नांलाय खमलाय गैया बिराद मिलायनानै थायो बिराद अनलायलायनाय हौवाया बेपारिमोन सासे आरो बेपार मावनानै बिदिनो मोनायाव फैयो फुङाव थाङो बिदिनो बिसोरनि दिनफोरा सलायगासिनो दङ आरो बिसा मोनसे माने न'आव मोनसे रुल दंमोन दि हराव गावसोरनि माने बारान्दायाव लेम गंसे हराव माने लगायना दोनोमोन कुनु दिन खोमोरा बेखौ हराव गासै गामियाव बयहाबो माबाफोरा गोदोनि काहानि नालाय नोंथांमोननो आङो कारेन्टनि माबा खोन्थायाखै लेम्पफोरखौ खोमोरजोबो बयहाबो 9टा 10टा जानायनि उनाव नाथाय बिसा जेब्लाबो बारान्दायाव माने लेम्प गंसे फोजोंना दोनबाय थायो बिदिनो सोलिलांबाय दङ गोबां बोसोर जाबाय आरो गासैबो माने मिथिजोब्बाय जे ओरै थोरै गंसे गामियाव ओरैबायदि हौवा हिनजाव सानैदों खोब मिलायलायो खोब अनलायलायो जोंना जेबो नांलाय खमलाय गैया जेबो माबा गैया बिदिनो सानसेखालिनि बाथ्रा राजाजो रानिजो बिसोर गामि खाथियावनो माने माबाया दंमोन राजा रानि दंमोन बिसोरनि न'आ गोजौथार नालाय एकदम गोजौथाराव गाखोना ओरैनो गोजौखै उखुमब्रै हाथरखिफोरखौ नायबाय दंमोन आरो नायबाय थानायाव नुबाय दि बिसा लेमा बारान्दायाव फोजोंनाय दङ आरो गामियाव गासैनि न'आबो माने सब खोमसि जाजोब्बाय बेयाव माने राजाया रानिखौ बुंनायसै नायनाय रानि बैसानि न'खरखौ माने गासैबो मिथिगौ बिराद अनलायलायो बिराद मोजाङै मिलायनानै थायो दाबो नाय नोङो गासै मानसिनाबो माबाया खोमोरजोब्बाय नाथाय बिसाना जेब्लाबो गोमोरा हराव बिदिनो थाबाय थायो बिदि होननायाव रानिया बुंबाय मोनसे प्रमान नायनो नामा बिसोरनि अनलायलायनाया बेसां माने गोथौ बेसां मोजां बिसोरनि अनलायलायनायखौ जोङो मोनसे प्रमान नायनोसै राजाया सोंबाय मा बिदि होननायाव बे राजानि सिगाङाव खोन्थाबाय प्लानखौ ओरै थोरै खालामना नाय होमबासो नोङो मिथिगोन जे बिसानि माबाया अनलायलायनाया बेसां माने मजबुत बिदि होननायाव थिग थाक जाबाय अखानायै जेब्ला बै बेपारिया फुङाव ओरैनो बेरायनो होनना फैदोंमोन फैनायाव बे राजाया गावनि सासे सान्थ्रिखौ बुंहरबाय जे ओरै थोरै थांनानै बै मानसिखौ लोगो हमना बे बाथ्रा फंसेखौ बुंनानै फैथां मा होनो बेनि उनाव आंनो खोन्थाबाय बिदि बुंनायाव बै सान्थ्रिया थांबाय थांनानै बै बेपारिखौ लोगो हमहैबाय लामायाव लोगो हमनायाव खाथि खालायाव रावबो गैया नालाय फुङावनो बेरायनो थांदोंमोन उथिनानै आरो बेयावनो बे सान्थ्रिया माने बेखौ बुंनायसै जे नोंथांखौ जोंहा रानिया खोब मोजां मोनो आरो नोंथाङा जुदि नोंथांनि हिनजावखौ बुथारोबाथाय नोंथांनाव जोंनि रानिया फैगोन होननानै आंनि सिगाङाव खबर हरदो दा नोंथांनि माने एन्सारा मा बिदि बुंनायाव बै मानसिया बुंबाय जे आङो कुनु दिन नांलायनो थाखायबो माने साननो हाया आरो नों आंखौ बुथारनो थाखाय बुंदो रानिनाव आंनि निमाहा बिहै आंनि फालनिफ्राय आरो खोन्थाहर जे बे बाथ्राया जेब्लाबो जानो हाया आं बेफोरखौ साननोनो हाया जेब्लाबो बिदि होननायखाय बे सान्थ्रिया खारलांबाय आरो खारलांनानै राजानि सिगाङाव खोन्थाहैबाय जे ओरै थोरै बुंदों होननानै बिनि उनाव इखालिनिनो बाथ्रा 9टासो बाजियाव बै बेपारिया जायै लोङै गावनि बेपाराव ओंखारलांबाय आरो दा बै बेपारिनि हिनजाव न'आव हारसिङै दोङो
आरो राजाया बै सासे सान्थ्रिखौनो फंसे बाथ्रा बुंनो थाखाय बै बेपारिनि हिनजावनिसिम थिनहरबाय आरो बै सान्थ्रिया थांनानै बेपारिनि हिनजावनि सिगाङाव बुंहैबाय जे नोंथांखौ फंसे माने बाथ्रा बुंहरदो जोंहानि राजाया आरो राजाया बुंदोदि नोंथाङा जुदि नोंथांनि हौवाखौ बुथारनो हायोबाथाय नोंथांखौ जोंनि राजाया हाबा खालामनानै रानि बानायनो होननानै सानदो नोंथांखौ खोब मोजां मोनो बियो गोसोजों नोंथांनि बाथ्रा माने बुंबायानो थायो बिदि बुंनायाव हिनजावा सान्थ्रिनि सिगाङाव बुंबाय जे राजाखौ खोन्था दा हराव 12टा बाजियाव जोंहानि जि बारान्दायाव लेमा जोंबाय थायो बै लेमा 12टा बाजियाव गोमोरबाथाय राजानि सिगाङाव खोन्था जे दिनै माने बै हौवानि माने माबायाबो गोमोरसिगोन जिउआबो बै सान्थ्रिया खोब माबा जाबाय खारलांनानै राजानि सिगाङाव खोन्थाबाय जे ओरै थोरै बाथ्रा राजा मानिना लादो बियो होननानै दाना राजाया सानबाय नाय बिसोरनि इमान अनलायलायनायनि माबाखौ जोङो गासैनिफ्रायबो खोनाबायदोंमोन नाथाय हौवाया थिगानो दोङो हिनजावा मा खालामखो बिदि होननानै सान्थ्रिफोरखौ गासैनोबो खोन्थाना दोनबाय जे हरनि 12टानि सिगां नोंसोरो पुरा साबधान जाना थाखा खारन जिउ सासे माने गोमानो गोनां बेखौ जोङो जेरैखि जाया बासायथारनांगोन थिग इखालि हरनि 12टा जाबाय आरो जि बेपारि लोंहानि लाइटआबो माने लेम्पआबो गोमोरलांबाय गोमोरनायाव राजा आरो सान्थ्रिफोरा खारबोबाय खारबोना नाथाय बै हौवाखौ आरो बासायनो हायासै बेनि उनाव बै हिनजावखौ ग्रेप्टार खालामबाय जेलाव दोनबाय स्ट'रिनि खोन्थाया जाबाय माने जोङो खदाय हिनजाव मानसिनिफ्राय साबधान थाखानाङो खारन खोनानाय मथै हिनजाव मानसिनि गोसोखौलायनो इसोराबो हमना मोनानो मब्ला बिसोरो मा सानो बेनि थाखायनो बिसोरनिफ्राय खदाय साबधान थानाया मोजां मानोना बिसोरो मब्ला मा खालामगोन नोंथांसो मब्ला मा माने डिसिसन लागोन बिसोरो गोसो सिङाव बेखौ जेब्लाबो हमना मोना जायखिजाया नोंथांमोना स्ट'रिखौ माबोरै मोनखो आंनो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे चेनेलाव आंनियाव जायफोरा गोदानै फैदो चेनेलखौ प्लिज नोंथांमोना साबस्क्राइब खालाम गोजोन्थों